बर' बिथांखौबो सारियाव मोसानायनि थाखाय गुरै खावलायबाय। जागायबाय बिथाङा लोगो लोगोनो जोंनि जिल्ला एबसुनि साफ्रोमबो मावथि लोगो बिथांमोनखौ फारि फारियै नैबे थासारिया फैफिननानै जोंनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो जाहाथे आवगायलांनो हायो। बेबायदिनो इयुननि समाव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा मोजां थांखि लानानै जोङो जाहाथे उननि समफोरावबो बर' गामि आरो बर' न'खराव दा बेनि थाखाय जोंनि खुलुमनायखौ जोङो अरायबो जोङो दोनबाय थादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बैसागो दाननि गिबि दिनै नैथि सान 2 खालार बे 2 खालारावब्लाबो गोदान बोसोर बैसागोनि गाहाम हामलायनाय आरो गेदेरफोरनिसिम सिबिनाय उन्दैफोरनिसिम अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जे बैसागो फोरबोआ जोंनि एंगार हायै मोनसे हारिमु बर' माहारिनि। दा बे बर' माहारिनि एंगार हायै हारिमुखौ जोङो लाखिनांगोन आरो बेहाय गुदियै जोङो आसा खालामदों जे जोंनि जिखिनि हारिमु गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय दामनाय दामजु खाम जथा सिफुं सेरजा आरो गाव सोरजिनाय माखासे जोंनि मेथाइफोर बे मेथाइफोरजों लानानै जों रंजानांगौ। जोङो गावनि गोसोनि जिखिनि मोनसे सोरजिलु गोसोनि जि मेथाइफोर दङ दामजुफोर दङ बेखौ दामनानै रंजानांगौ बेखौनो फोरमायनो थाखाय लादों। जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो खावलायगोन जोंनि हारिमुखौ लाखिनांगौबा बैसागुआबो जोंनि मोनसे एंगार हायै हारिमु आरो बेखौ जोङो मोनफ्रोमबो गामि दख'रा जिल्ला जोङो बेखौ फालिबोदों आरो बेखौ जोङो फालिलांनांगोन लाखिलांनांगोन। गिबियाव जोङो बैसागो फालिनायनि गुदि थांखियानो जोंनिया दुलाराय बर' फरायसा आफादनिया बेनोमोन जे जोंनि माहारिनि आंगो हारिमुनि जिखिनि आखुफोर दङ बे आखुफोरा सोलायनो हमदोंमोन। जोङो गोबां समाव नुबोदोंमोन जे जोंनि जिखिनि गावनि सोरजिनाय मेथाइखौ गारनानै केसेटजों मोसानाय देगजों मोसानाय मालायनि जिखिनि मेथाइ खनखानाय बेजोंनो मोसानायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो गाननाय जोमनायावबो खोब मोनसे बिदि आब्रुथि गैयै गाननाय जोमनायखौ लानानै हारिमुखौ लानानै माने मोनसे गुंले सोरजिनायखौ नुनायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थांखि लानाय जादों जे बैसागो फोरबोखौबो जोंनि गुबै आखुखौ दिन्थिनो गुबै आखुखौ फोरोंलांनो लाइमोनफोरनो जोंनि इयुन जोलैफोरनो फोरमायलांनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय जे सोरबा माने हौवाफ्रा दख'ना गानना मोसानाय सोरबा माबा माने हिन्जावफ्रानो गामसा गाननानै मोसानाय बे आखुआ खिन्थु नैबे बैसागुआव बांद्राय बेरखाङा। नाथाय मोनसे दङ देमसि मोसानाय बे सोनाबथिं जायो जोंनि बाक्सा आरो सानजाथिं खम देमसियाव खिन्थु बिदि माखासे जोंहा बाहागो रानखानाय दंखायो बेफोराव खेला दुला माने एसे थामसा फुर्तिनि थाखाय बेखौ मोसानो हागोन। नाथाय गुबै जिखिनि जोंनि बैसागो बेखौ जोङो ज' जाय जोंनि रंजानाय जोंनि गोसोनि जिखिनि बेरखांनाय जोंनि मिथिंगाजों मिलायनाय माखासे मेथाइफोरखौ सोरजिनानै जोङो रंजानांगोन आरो बेखौ जोङो लाखिलांथारनांगोन। बेजोंसो जोंनि गुबै माहारिनि जि आखु बेखौ जों बेरखांहोनो हागोन। गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुहुमनि गासै रायजो राजानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि रंजालि बैसागु खुंनाया दिनै फार्स्ट नङा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लानिफ्राय बाक्सा जिल्ला जादोंमोन बै समनिफ्रायनो बेबायदि रंजालि बैसागु फोरबोआवहाय गेदेरफोरखौ मान होनानै
बरायनानै आरो उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दा बेजों लोब्बा लाखिनानै दिनैबो नैबे दारखुसि दख'रा आफादनि सिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे मान बावनाय आरो बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिमुनि जि गोमालांनाय मोनसे समाव बे गोमालांनाय जिखिनि जोंनि दामनाय देनाय बैसागु मोसानाय बे बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावदों, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। बिनि जोहै दिनै जोङो गामि गामि थांनानै बैसागु फालिनाय, बे बैसागु फालिनायखौ जों लानाय जादों जाहाथे जोंनि बर' हारिमुवा बा जोंनि गाननाय जोमनाया दामनाय देनाया बुहुमाव सिनायथि जायो। दा बे हिसाबैनो माने जोङो बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जिखिनि मावथांखि गोजोरथियारि सोलायनाय, बे गोजोरथियारि सोलायनायनि गेजेरजों जोङो जे हारिमुनि मावबादा, बे हारिमुनि मावबादाखौबो लाबाय थानाय जादों। बेजों लोगोसे रांखान्थि जौगानाय आरो समाज बिथिङाव समाजखौ फोसाबनाय बे हाबाखौ जोङो दा दुलाराय बर' फरायसा आफादा मावबाय थादों।